Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' गाइस आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आं दिनैहाय आंनि जोनोम गामियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर उदालगुरियावहाय बेयाव जों मानि थाखाय थांनो नागिरदों नेक्स्ट भिडिअ'आव मोनथिगोन आरोना लोगोफोर नैबे भिडिअ'आव नोंथांमोना मोनथिनाय नंला आरोना आं बांद्राय दानो शेयार खालामथ'नो सानाखै आरोना नोंथांमोना आं मानि थाखाय थांनो ओंखारदों नेक्स्ट भिडिअ'आव मोजाङै क्लियारै मोनथिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा ओजोंनि मामि ओमफ्राय मादैमोना दाख्लैनो फैदोंमोन ना बृहस्पतिबाराव ओमफ्राय 25आव आंनि फिसाजोनि बार्थडेमोन बे बार्थडेनि थाखाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय दाख्लैनो सुकुरबाराव महिला सभाबो जाबाय मैयाबो जाबाय सानथाम जाबाय ओमफ्राय मैया जों नायबाय नायनानै लास्ट नायनानै मामिमोनखौबो देखायनानै दिनै समबार जोङो ओंखारलांनोसै आरोना सानथाम सानब्रैनि थाखाय जोङो उदालगुरियाव थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय जेसे हायो आङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर मानसियाथ' बेमारिखा बेमारिबाबो थांगोन आरोना उपाय गैया नालाय ओंखायनो थांनो गोनां जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला बयबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदे लोगोफोर स' बिदिब्ला आङो दा थांनोसै ओमफ्राय दा थांनायनि सिगां आङो जोंहानि मामिमोनखौबो देखायगोन आरोना लोगोफोर दसे उनाव ओमफ्राय आं दा लामायाव फैनानैसो इन्ट्र' भिडिअ'खौ लाफैनो गोनां जादों आरोना मानो होनबा आंना फिसाजोआ भिडिअ' लानाय नुबानो आंजों थाफानोल' ओंखारो आरोना लोगोफोर ओरै होनग्रासो जाबावबाय आंना फिसाजोआ हाय मामा टिडि होननानै बे मबाइलनि सेल्फि स्टेन्ड ना मा होनगोन बेखौ लानानै बुंबाय थायो आरोना लोगोफोर टिडिल' होनो आंनि बुंनायखौ खोनायोना ओमफ्राय लानो हायो दा लागोन आङो फिसाजोखौबो देखायगोन ओमफ्राय ओरै दावराव जागासिनो दा ओमफ्राय आं दा बेखौ बानानै लानोसै थफ्ला थफ्लि ओरैबायदि बुरजाखा मा बुंबावनो आरोना लोगोफोर दसे उनाव नुगोन दे थफ्ला थफ्लि लानानै खारजोबसिगोन जोंना न'खौनो उथायबाय गासिबो हनै ओमफ्राय बिबैजों बाजानाया फिसाजोआ ओंखारनोल' नागिरदों आल्लाया हनै मा जाबावनाय नै जोंना बोराया जों मानि थाखाय थांदों बेखौ नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन ने लोगोफोर बेखौबो खोन्थानाङा बे माने जेबो दा उदालगुरिसिम सहैगोन आरो मिनियाबो ओरैबायदि गिथावना जाबाय आंना ओइनो जोंना पाब्लिकफोरा देलाय आंखौ लामायाव फट' मोनसे होलाय बरियानि स्टेटास होलांनि आंबो फिसाजोआ माबा थांनो नागिरनाया थाद'बांसो होसोदोलै बिसोरखौ होसोदोलै बिसोरखौ होसोदो नायला जि दुस्थ'खा आयै फैदो फै बारासो गोजान मोनो स' गाइस नै ओमफ्राय जों दा बड'लेण्ड बासजोंसो थांगासिनो आरोना ओमफ्राय जों निउ बङाइगाव स्टेसनाव थांबायमोन ओमफ्राय फैफिननो गोनां जाबाय ओमफ्राय नै खुनुरोखोम बे डिमाकुसि लाइन खारनाय बासखौ जों मोनबाय आरोना आंथ' गाखोनोबो हायामोन ओमफ्राय उपाय गैयिनि थाखाय आङो गाखोनो गोनां जाबाय आरोना ओमफ्राय जा आला खाला गोदाव सोराव जाजोब्बाय आङो ओरैबायदि गोबाबायबो गोबानायाथ' हिसाबानो गैला आं गाखोनो हाखाया नालाय ओंखायनो दा ओमफ्राय जों बड'लेण्ड बासजों थांबाय थादों आरोना लोगोफोर ना उदालगुरिनि ना होनलाय मा औ ना नै आबौला खखायाव नांनायनि ना फानजोब्बायनो बुरजा मोनफैबाय जों उदालगुरि नै नाया नायनानै लादो मोनजालायसिगोन नाया
So guys, आङो न' मोनफैबाय बिराद गोबाबोबाय आङो बासाव गाखोबोनाया ओरैबायदि थैहां जिबनखौनो थांहां मोनबायमोन आङो ओमफ्राय न' मोनफैनाय लोगोनो उन्दुफैबाय आरोना ट्रेनाव फैनो मोनासै ट्रेना दासान्दि बहुद प्रब्लेम सोलिगासिनो लामाफोरखौ फाहामगासिनो आरोना लोगोफोर ओंखायनो ट्रेनाव फैनो मोनासै नेनाय मोनबाला गवालपारा जानानै ओरै कामाख्या जानासो थांना आरो रङिया फैफिननो गोनां जागौमोन बिनि थाखायनो जोङो बोरैबा जोङो बे बङाइगाव स्टेशननिफ्राय सापागुरियाव फैनायाव जों डिमाकुसि फैनायनि आरो बे बड'लेण्ड बासखौ मोननायखाय जोङो गाखोबोबाय ओंखायनो थाब मोनफैबाय ओमफ्राय जोंनि मेन बेरगावथिं ओरै बायहाटा सारियालथिं फैनाय ट्रेन माबा मोनबाला बास मोनबाला जोङो 4टा 5टासो जाफैनायमोन आरोना ओरैबायदि गोबाखाबाय दसे उन्दुफैखाबाय दा संख्रि साहा लोंनानैसो एसे मोजां मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गामियावथ' मोनफैबाय दा माबायदि भिडिअ लाबावनो सानदोंमोन आङो थेवबो नोंथांमोननि थाखाय लाबाय आरोना आं फार्स्टनिफ्रायनो न'आवनो लाबोखाबाय नालाय ओमफ्राय दा नै न'आवबो जि ना नांदों फानसोदोंनो नाफोरखौ नास्रि फिसा आरो बांद्राय बे गिदिर जाखाया दा बायदिनि नास्रिफोरा बबेबासो गिदिर आरोना रायज्लायनायफोरानो जाया जाजोब्बाय ओंखामानो गैला उदैयाव एसे दै लोंबाय एसे साहा लोंबाय बेनोल'सै जोंहानि औवा सायख्लुमाव जिरायफैबाय आं आरोना दायो दसे न'आव थाबाय थायासै बाबाया भिडिअ ओंखारनो बायोना ओमफ्राय जोंहानि खखा बान्दोखौ नायनोबा लोगोफोरा आं एसे देखायना होनोसै जोंहा मालाहानि दा मोजां आरो जिरायनो नै बायख्रेबजोब्बाय ओमफ्राय नै ओरैहाय औवा दोङो ओमफ्राय नै ओरैहाय दुब्लि ओमफ्राय नै ओरै गोरबाय आङो ना फिसा दोङो नै दैयाव गोग्लैगोन बोरैबा हमथाफै नै खखाया जा गिदिरथार ओमफ्राय ओरै नै जोंहा बाबाया खखा बान्दो खालामनानै ना सादों आरोना ना नांगासिनो आंथ' बेखौ सारनानै हमनोसो लुगैबावबाय दुरबल देहायानो नै नाया नांदोंथ' मुथु मामाखौ लाना फैलाय नै नाया हाबदोंथ' नै ना फिसा दोङो ना ओरै खखा बान्दो बानायबाय ओमफ्राय नाखौ साबाय आरोना उनाव बेयाव सारदोबा जा मोनगोन आरो बेयाव ना बोथिया हमनो नास्रि हमनो नै ओरै सागासिनो गंनै सानो मोननांगौमोन बेयाव ओरै बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आंनि भिडिअआ सुंद'यैनो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दायो दुगैनानै एसे आराम रेस्ट लाबावनोसै ओंखाम जानोसै आङो नास्रि बाथोनजों सावनानै देनो थिनदों आं दा बाबाया नाखौ सायगासिनो ओमफ्राय नाखौ दा सावगोन बेनो ओमफ्राय जानोसै आरोना आंथ' जेबो मावनोबो हाखाया दुरबल देहाखा ओमफ्राय मा देखायनाङाथ' आं हाला गाबोनफोर नाजानोसै आरोना लोगोफोर गाबोन माने समफोरालासिम आरोना नाजानोसै भिडिअ बानायनो स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो बाय बाय हाला मेगन